दाख्लै फैदोंमोन ना आपडेटआ दाख्लै आपडेट फैदोंमोन होनदां आपडेटथ' फैदोंमोन बेलावबो थांजोबखो अफाय मा थायो आंनालाय ड्रेस मारै सोलायजोबनाय जाखो आंथ' बिदि ड्रेस गानाखैहाय आंना बे माबा डाउनलड बानायनांगौ जायोना बोरायालाय माथो गेलेबाय थायो नोंनालाय खोनायाखै नोंनालाय बोराया माथो गेलेबाय थायो आं माबा नागिरदोंमोन मोनाखै बै माबानिखौ साउन्डखौ खम खालाम रायलायनायनिखौ बारायनानै फननिखौल' बारायनानै मिउजिकनिखौ खम खालामलाय एसे अफा मा थायो जाखो गोदान आन्दायजोब्बाय गेलेनो रोंला मिथिबाय आंथ' आं गेलेखाला ओंखायनो गोदो सेंग्रायावसो जायोमोनलै दा बोरायनानै गेलेनो बाबायबो जाखांबाय ना जायाखै दाबो बोरमा बेदरसो खालायबाय दहाय सानावसो बोरमामोनहाय दा नङा गेलेलाबो मिथिला मारै जाजोबखो आं हेडफोरबो नांसिनला मिथिबाय सिगांनिफ्राय जासिनला सिलायानो मा ओंखारखोथाय बिराद डेमेज होयो मालायफोर गावनाया ओमफ्राय जों गावबा डेमेजआनो होआ मा थायो जाखो जेबो मिथिला दसे गेलेनांगौब्रा मोनायाव टाइम पास गेलेनो बायोलां दाना आं बायनायमोन हा दाख्लै आङो खोनाया गेमखौनो दानबावनोसै मिथियोमोन 4 GB जानानै दानसै आंना मालाबा लोगोफोरखौबो मोनलाना इन्टारेस्ट गैला गोदोहाय इन्टारेस्ट गेलेयोमोन लोगोफ्राबो माहाय मा थायो जाखो जेबो मिथिला आं सोलायजोब्बाय माबा गाहायावसो थाफैलाजोब्बाय मेसेजफोराबो ना आगोलनि बायदि गैलाहाय एथ'बांना गेलेया होनबाय दा आंबो अनखौनो खालामा दिनै अन खालामनाया नोंखौ लोगो मोनबाय नै मालाबा अन खालामबा नायो मिथिबाय आं मा होनो फैगोन ना मादों होननानै ओमफ्राय आरपिखौ नायो आं माथो दुइबाय नालाय सानो आरो आं अन खालामाखैदां साननानै दोनफिननाया हेलौ होनबावद्रा सासे सिनेमा नायनोसै सिरियाल मेदाम सार सिरियाल